खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। कोभेक्सिन आरो कोविशील्डखौ WHO आ गनायथि होबाय। राजकन्या बरुवानि गारिजों जाब्रबथाय जानाय सासे सुबुङा जिउ गोमाबाय। रां दाबिनाय लायनो थांना साथाम नकल आलफा हमजादों। काजिरङा पार्कनि सिमाया 452 हेक्टर बारायबाय। हाजोआव हाग्रा बिफाननि अफिसारनि न'आव सिग्रोमदों। श्रीरामपुराव 1 कौटिनिबो बांसिन बेसेननि बार्मी सिगारेट हमदों। गोबां अखा हानायनि जाहोनाव तामिलनाडुआव रेड एलार्ट। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारत हादरा दिहुननाय कोविड-19 नि मोन्नैबो भेक्सिन कोभेक्सिन आरो कोविशील्डखौ वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन सुंद'यै WHO आ गनायथि होबाय। बेजों लोगोसेनो आमेरिकाखौ लाजेननानै बुहुमनि 96 हादरफोरानो भारतनि कोविड भेक्सिन कोभेक्सिन आरो कोविशील्डखौ गनायथि होबाय होननानै मिथिहोदों। भारतनि सावस्रि मन्थ्रि मनसुख मान्डाभियाया बुंदों दि बुहुमनाङै मोन 8 कोविड भेक्सिनखौ बाहायनो थाखाय WHO आ गनायथि होबाय। बेनिनो मोन्नै भेक्सिना भारतनि आरो बे भारतारिफोरनि थाखाय गोजोनथाव। आमेरिका, कानाडा, अस्ट्रेलिया, स्पेन, UK, फ्रान्स, जार्मानी, बेलजियाम, रासिया, सुइजारलेण्ड बायदिखौ लाना 96 हादरफोरा भारतनि मोन्नैबो कोविड भेक्सिनखौ गनायथि होबाय। बबेखानि कोभेक्सिन आरो कोविशील्डखौ मोन्नैबो डज भेक्सिन लानाय भारतारि दावबायारिफोरखौ आजावना लानो आरो गनायथि होनायनि थाखायबो बुहुमनि आद्रा थानाय माखासे हादरफोरजों भारत सोरखारा फोनांजाबगासिनो दं, जाहाथे भारतारि दावबायारिफोरा बुहुमनि जायखिजाया हादरावनो हाबहैनो हायो होननानैबो सावस्रि मन्थ्रि मनसुख मान्डाभियाया मिथिहोदों। दान्थे बिदान्थेयाव हाबसोनाय आसामनि मडेल राजकन्या बरुवानि गारिजों जाब्रबथाय जानाय जसेफ मारागा दिनै जिउ गोमाबाय। दिनै फुंनि 10 रिंगायाव जसेफ मारागा GMCH आव जिउ नागारबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2 अक्ट'बर खालि गुवाहाटी नोगोरमायाव मडेल राजकन्या बरुवाया जौ लोंना गिख्रंथाव लामा जाब्रबथाय खालामनाय जाथायाव थोंनैबो आथिं खोमानांदोंमोन जसेफ मारागा। जाब्रबथाय जानाय समनिफ्रायनो जसेफ मारागखौ GMCH आव फाहामथाय होनाय जादोंमोन, नाथाय गोलाव समनिफ्रायनो देहा फाहामसालिनि बिसिनायाव गोग्लैसोना थानायनि थाखाय समफ्ल'आव थै थांग्रा थै रोदाया गोथेनायनि जुनै देहायाव सेप्टिक जायो आरो दिनै थैनायखौ गोमाना लानो गोनां जायो। बबेखानि राजकन्या बरुवानि गारिजों जाब्रबथाय जानाय जाथायाव जसेफ मारागजों लोगोसे PWD बिफाननि सा9 लेबारफोरा गोब्राब जखम जादोंमोन। रां दाबिनायखौ लांनो थांनानै पुलिसजों हमजादों साथाम नकल आलफा। बे जाथाया जादों गहपुरनि आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमनायारि ओनसोल राजगड़आव। मिथिनो हानाय बादिब्ला नसुं रायजो अरुणाचल प्रदेशनि सासे बारग' MLA नि बिसिनिफ्राय आलफानि मुङाव बावैसो सान सिगां नोगोद 20 लाख रां दाबि खालामदोंमोन। दाबिनाय रांखौ लायनो थांनाय समावनो सिगाङाव जमना थाखानाय अरुणाचल प्रदेश पुलिसआ साथाम दुथांफोरखौ हमनो हायो आरो उनाव नायबिजिरनानै बिसोर साथामबो नकल आलफा होननानै सिनायथियो। आलफानि मुङाव दाबिनाय रांखौ लायनो थांना हमजानाय साथाम नकल आलफाखौ फारियै बाक्सा जिल्लानि समीर स्वर्गियारी, बिश्वनाथ जिल्ला बिक्रमपुरनि जानिक बसुमतारी आरो सनितपुर जिल्ला जामगुरि बाकलारनि मोहम्मद मजनिर इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। बे जाथायनि सायाव अरुणाचल प्रदेश पुलिसआ केस रेजिस्टार खालामना नायबिजिरनो जागायबाय होननानैबो मिथिनो हादों। आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। काजिरङा हायुङारि पार्कनि सिमनाया आरोबाव बारायबाय। आसाम सोरखार आरो काजिरङा हायुङारि पार्क सामलाय आफादनि नाजानायाव काजिरङानि सिमाया आरोबाव 452 हेक्टर बारायबाय। मख'नो गोनांदि बिश्वनाथ जिल्लानि मुनाबारि बागिचानि 452 हेक्टर हाग्रा ओनसोलखौ काजिरङा हायुङारि पार्कआव सरजाबनो थाखाय रायजो सोरखारा गनायथि होबाय होननानै काजिरङानि डाइरेक्टर पि शिबकुमारा सुलुङाव मिथिहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला माखासे बोसोरनिफ्रायनो मुनाबारिनि बै हाग्रा ओनसोलाव काजिरङानि जिब जुनारफोरा थांनानै आश्रय लाबोदों।
2006 मायथाइयावनो बै हाग्रा ओनसोलखौ हाग्रा बिफाना लादोंमोनब्लाबो काजिरङानि आवथायाव फैयाखैमोन। मख'नो गोनांदि मुनाबारि हाग्रा ओनसोलखौ काजिरङायाव सरजाबनाय उनाव काजिरङा हाग्रामानि अरथाइया 915 बर्ग किल'मिटारनिफ्राय 925 बर्ग किल'मिटारसिम अरबाय। हाजोआव हाग्रा बिफाननि जाफुंसार अपारेशन। हाग्रा बिफाननि मावख'गिरि संगीता सिन्हानि दैदेननायाव स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामना कामरुप जिल्लानि बंसर बरबारियाव हाग्रा बिफाननि फरेस्टार रेंक 1 नि मावफारिया अरुप बैश्यनि न'आव बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदों। बे अपारेशनाव हाग्रा बिफाननि मावफारियानि न'आव डाबल बेरेलनि गंनै राइफल, गोबांथार बिबांनि गोगो गुलि, खालि कार्टिज, शिकार खालामनायाव बाहायग्रा जे, सिखा, मानै गोथां केक'साफ, मै बिगुर, माखासे जिब जुनारनि अंगफोरखौ बोखांनो हायो। नाथाय हाग्रा बिफाननि मावफारियानि महराव सुरां सिखारि अरुप बैश्यआ जाथायसालिनिफ्राय खारखुमालाङो। बेनि बागै संगीता सिन्हाया खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला फरेस्टार रेंक 1 नि मावफारिया अरुप बैश्यआ गाहामै सुवालकुसिनि थागिरि आरो बियो सेन्ट्रेल प्रोटेक्शन बशिष्टआव खामानि मावो। बबेखानि अरुप बैश्यखौ हाग्रा बिफाननि सोद्रोमा होनना बुंनो लाजिनाय मोनदों। हाग्रा बिफाननि गेजेरजोंनो अरुप बैश्यनि सायाव सिखार खालामनायनि केस थिसनगोन आरो राहा लागोन होननानैबो संगीता सिन्हाया बुंदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय श्रीरामपुराव पुलिस आरो CRPFनि जुथाइ संदाननायाव 1 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि बार्मिज सिगारेट हमनो हादों। UP 22T4655 नम्बरनि गंसे ट्राकआव स्रोदै लाबोखुमानाय समावनो गोबांथार बिबांनि बार्मिज सिगारेटखौ रैखाथि बिफानाव हमनो हायो। बे जाथायजों लोगोसे उत्तर प्रदेशनि जुल्फिकर आलम आरो आसिफ आली मुंनि सानै सुबुंखौ पुलिसआ हमनो हायो। पुलिस सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थांनाय हराव सिग्रोमनानै UP 22T4655 नम्बरनि ट्राकनिफ्राय 75 कार्टुन बार्मिज सिगारेटखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि गेजेरावबो ड्राग्स पेडलारफोरा गोदान आदबजों ड्राग्स आरो निसा गोनां मुवा बेसाद लाबोखुमानाया बयखौबो सोमोनांहोदों। थांनाय सनिबारनि हरनिफ्रायनो तामिलनाडुआव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबानाजों गाज्रि गोहोम गोग्लैनायलाय आथिखालाव 10 आरो 11 नबेम्बर एबा बुधबार आरो बृहस्पतिबार खालि 48 घन्टा रेल एलार्ट फोसावनाय जादों। NDRF आरो रायजोनि पुलिसखौ सांग्रां जानानै थानो होनाय जादों। मख'नो गोनांदि काराइकाल, नागापाट्टिनाम आरो चेन्नाइआव 200 मिलिमिटार रोजा अखा हानायनि रेकर्ड जादों। बे बिथिङाव तामिलनाडुनि राजभवन मावख'निफ्राय तामिलनाडुनि बयबो सुबुंखौ सांग्रां जानो थाखाय टुइटारनि जोहै मिथिहोनाय जादों। रायजोआव गोबां अखा हानायनि जाहोनाव 10 आरो 11 नबेम्बरखौ रायजोनि चेन्नाइ, कान्चीपुरम, तिरुभालुर, काड्डालर, चेंगलपेट, नागापाट्टिनाम, थान्जाभुर, तिरुभारुर आरो मायिलादुथुराइ जिल्लायाव जर'खा बन्द होनानै तामिलनाडु सोरखारा फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।